बाक्सा जिल्लानि सालबारि फरायसालिमानि गेलेग्रा फोथाराव सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 17थि बोसोरारि जथुम्मा, सालबारि जिल्ला बर' हारिमु आफादनि 3थि बोसोरारि जथुम्मा आरो लोगोसे सालबारि दख'र बाथौ महासभानि 200थि बोसोरारि जथुम्माखौ 6, 7 आरो 8 जानुवारि 2023 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनो आखायाव लादों। बिदिनो दिनै गिबि सान एबा सेथि साननि 6 जानुवारि शुक्रबार फुंबिलिनि 8:30 रिंगायाव रुंसारि भुबनेश्वर महिलारि गोसोखां गाहाय लांगोना बेखेवदों 2 नं सालबारि बियाबनि TCLCCनि मासिगिरि बिनोद मुसाहारिया। थिग बेबायदिनो फारियै गाहाय सायनासालि, जौसां, आलासि जिरायसालि, जामुंसालि, थान्दै बादा थुनलाइ आफादनि थान्दै नब्लां, हारिमु आफादनि थान्दै नब्लां, मावसोम बादा सावस्रि बादा बायदि बेखेवनाय हाबाफारि लानाय जादों आरो लोगोसे बिफां फुलि गायनाय हाबाफारिबो लानाय जादों। दिनैनिफ्राय सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफाद, सालबारि बर' हारिमु आफाद आरो सालबारि दख'र बाथौ गौथुमनि बे मोनथाम आफादनिबो दिनैनिफ्राय सानथामनि हाबाफारिजों कनफारेन्स जागोन, बोसोरारि जथुम्मा जागोन। दा बेनि गाहाय लांगोनाखौ आं दहाय बेखेवबाय, भुबनेश्वर महिलारि गोसोखां गाहाय लांगोना। आङो गासै हारिमु आफादनि दैदेनगिरि, बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि आरो बाथौ महासभानि दख'र आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोजों साबायखरखौ जासिगोन। आरो बे सानथामनि जि हाबाफारि, बे हाबाफारिया मोजाङै मोजां जाहाथे जाफुङो आङो साबायखर जासिदों सालबारि जिल्ला बर' हारिमु आफादखौ। दा बिथांमोना बे बोसोरारि जथुम्माजों लोगोसे बर'नि मोसानाय जि मावबादा, बर'नि दामनाय खाम सिफुं जि मावबादा, बे मावबादाखौ खुंफुंदों। आरो बेनि अनगायैबो बिथांमोना जि थान्दै मेल, बे थान्दै मेल जथुमगोन आरो बे थान्दै मेलाव जाहाथे बर'फोरनि जि गोमालांनो नागिरनाय जि हारिमु, बे हारिमुखौ मोजाङै माने प्रेक्टिकेलि आरो थियरिटिकेलि बे मोननैबो बिथिङाव जाहाथे बिजिरसंनायनि जि बिथांखि, बे बिथांखिफोरखौ लानानै जाहाथे नैबे सालबारि ओनसोलावबो, सालबारि साब डिभिजन, सालबारि जिल्ला बे ओनसोलनि गासै बर' लाइमोनफोरखौ जाहाथे बे बर' हारिमुनि सायाव जाहाथे मोजां मोनसे नलेज, मोजां मोनसे सोलोंथाइ जाहाथे होलांनो हायो, आं बेखौ बिथांमोननिसिम माने खावलायहरो। आरो बर' थुनलाइ आफादनि जि जिल्ला आफादनि, सालबारि जिल्ला आफादनि जि जथुम्मा, बे जथुम्मायावबो बिथांमोननि थान्दै जथुमबो जागोन। आरो बे थान्दै जथुमनि गेजेरजों निस्सय बिथांमोना जे बर' थुनलाइनि जौगासारनायनि सायाव बा नैबे सालबारि ओनसोलनि जे बर' थुनलाइनि जौगाफारिनि सायाव निस्सय मोजाङै बिजिरसंनाय, सावरायनाय निस्सय जागोन, आं बेखौ आसा फारियो। बर' समाज आरो लोगोसे बर' समाजनि गेजेराव खाथि रायजोफोरा नैबे सानथामनि हाबाफारिजों जे सालबारि फरायसालिमा गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय बे हाबाफारिया जोंनि नैबे ओनसोलाव थानाय बा समस्त जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय गासै हारिमु मोजां मोनग्रा, गासै माने जोंनि बर' समाजखौ धोरोमारि बिथिं आरो जोंनि हारिमुवारि बिथिं आरो थुनलाइयारि बिथिङाव निस्सय मोनसे मोजां मोनसे थासारिनि गेजेरजों नै जोंनि हारिमुनि सायाव, जोंनि थुनलाइनि सायाव, जोंनि धोरोमनि सायाव जिखिनि जोंनि जाखांबोनाय लाइमोनफोरा मिन्थिनो गोनां, माने रोंनो गोनां माखासे खोथा दङ, बेखौ निस्सय बे फोरबोनि गेजेरजों, बे जथुम्मानि गेजेरजों निस्सय मिन्थिनायाव माने गोरलैनिफ्राय गोरलैसिन जागोन, बेखौ आङो आसा फारियो। आङो खावलायो जे सानथामनि जि हाबाफारि, बे हाबाफारि दिनैनिफ्राय जागायनाय 6, 7 आरो 8 खालारावहाय गेवलां मेल जागोन बिथांमोननि। आङो बे मोनथामबो आफादनि, सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफाद, सालबारि जिल्ला बर' हारिमु आफाद, आरोबाव सालबारि दख'र बाथौ महासभानि जि बोसोरारि जथुम्मा, बे जथुम्मायाव जाहाथे बयबो रायजो राजा बिथांमोना लैहोर लैहोर फैनानै बे जथुम्मानि मोनफ्रोमबो हाबाफारिखौ जाहाथे जाफुंसार खालामो आरो बेनि गेजेरजों जाहाथे जोंनि खौसेथि आरो जोंनि हारिमु आरो जोंनि धोरोम, जोंनि थुनलाइखौ जाहाथे गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनायाव बयबो मदद खालामो, आं बेखौ बयखौबो रायजो राजा बिथांमोनखौ आङो गुरैयै खावलायहरो। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर' थेरेपि सेन्टार दंसै।
बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा ASI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।